धेमाजिनि बमा बेरफ्रुनायनि गासिबो दायनिगिरिखौ दाय गैया होनना बिजिरसालिया फोसावबाय। बिथांमोना सिगाङावनो खोनाखाबाय जानांगौ मानि बारै सावरायगोन आरो माबे खोथाखौ लानानै सावरायनो नागिरदों। हेल' लोगोफोर, आं दिनैहाय मोनसे गुबुन नैबे मोनसे टपिकआ अनलि प्रमद बर' आरो गबिन्द बसुमतारी, रनजित बसुमतारी बिसोरनि बारैसो सावरायगोन। खिन्थु आङो रायजो राजानाव सिगाङावनो खमाबो बिग्रोखायो दे, जायफ्रा नायनो मोजां मोना बिसोरो दानाय, नायनानै नोंसोरो अफ्रिखौ रागा जोंगोन आरो नोंसोरो रागा जोंबाबो अफ्रिखौ आरो रागा जोंबाबो अरजाया। अफ्रिया जाम्बा बुरबक ना मानिबा एजेन्टनो सोरनिबा माबा माबि हेन टेन आग्रुं बाग्रुं लिप नांजाया अफ्रिया, मिथिबाय? अफ्रिया जेबो नांजाया। जायफोर नायनो बाग्राफोर, जायफोर कमेन्ट माबा माबि हरो हेन टेन, बिसोरनि थाखाय अफ्रिया खर' गाज्रिबा बे अफ्रिया खर' गाज्रि, बैसोरनि थाखाय अफ्रिया जाम्बाबा बे अफ्रिया जाम्बायानोसै, जेबो नङा। अफ्रिया बिदिखौ जेबो साना। खारन नोंसोरबायदि खोथा बुंजानायखौ आङो मेरला समावनो मोनबोदों। जेला 22ता बोसोराव हाग्रायाव थानायाव बर'फोरजोंनो आं बुंजादों, नों सोर, न' गैजाया नामा, सैमाफोरबायदि बिदि मालायनि न' सुन्दाव सुन्दाव ओंखाम जानो, नै बेफोरबायदि बाथ्राखौ जोङो बै समाव बुंमोनखादों आरोखि। बेफोरबायदि जोंनि बर' मानसियानो होनदों, नाथाय जों बिनि न'खराव मालाबा जों थांनानै इनडाइरेक्टलि बाथ्राखौ बुंनानै फैयो। जाय हक मेघालयआवबो जोङो बुंजादों, नोंसोरो सोर, बे बाथ्राखौ बुंदों आरोखि। मानसि गावथारग्रा नोंसोरो, बेफोरबायदि सिलाय लानानै जेला आर्मस लाना ओंखारो अब्लानि समाव बेफोरबायदि बाथ्राखौ जों बुंजादों। नोंसोर जोंनि गार' नङा, नोंसोर जोंनि ट्राइबनि मानसि नङा, आरो नोंसोर ट्राइबेल नङा, बेफोरबायदि बुंजादों। सिक्खित' मानसिफोरजोंनो जों बुंजादों। नाथाय दा गावनि फिसा, गावनि फंबाय, गावनि बिदा, गावनि सोरबा सोरबा बिसोरजों लेथ्रा बुंनायखौबो अफ्रिया हजम खालामनोखौ हायो। बुंबाय था, आंहा जेबो बुंनांगौ दरखार गैया। आरो हायोब्ला अफ्रिखौ मोनोब्ला जायैयावनो बुंखाबाव, अब्लाना साबसिनबो मोनबावगोन। जाय हक, बाथ्राया आं दिनैहाय नैबे मोनसे खोथाखौ लानानैसो बुंनो नागिरदों। जिहेतु धेमाजियावहाय मोनसे बमा बेरदोंमोन ना, बावहाय दिनै बिजिरसालिया मा होदों, दाय गैया होननानै बुंदों। होनबा बैयाव बम बेरनाया सोर होखोमोन, माबोरै थैखो गथ'फ्रा 15 आगस्टआव, आरो मानो बिदि बेरखोमोन, गासैबो प्रुफ जासि जानायावबो एथ'राब बिजिरनानै मोनबाय, मोननानै दायनिगिरि मोनबाय, दिनै बिसोरखौ जेलावबो दोनबाय, उनावहाय दा दायनिगिरि गैयानो जाबाय। बिथां प्रमद बर'आ बुजिदोंना बुजियाखै, आरो बे निउसखौ नायदोंना नायाखै? बैसोर जुदि दायनिगिरि नङामोनबा, बैसोर जुदि दा मैयानि दिनाव दायनिगिरि नङा होननानै फोसावबाय होनबा दिनै रन्जन दैमारिया दिनै गोजोन गोरोबथा सागान होबावदों। बियो मानो बेफोरबायदि जादों? प्रमद बर'नियाव मोनसे कुइसन। बिथां प्रमद बर'आ बुंदोंमोन जे नैबे गोजोन गोरोबथानि गेजेरजों रन्जन दैमारिजों लोगोसे जेलाव जायफोर थाफानाय बेफोरो उदां जासिगोन। प्रमद बर' बिटिआरनि CM बोरो रन्जन दैमारिया माला गगोन, आरो जेलाव NIA केस नांनानै थानायफ्रा माला गगोन? जोंनो इमिडियेटनो माबाफोराव स्टेटमेन्टफोराव होनानै हो। नों बेखौ बुङोब्ला जायफ्रा BPFजों सिथाबनानै थाफाबाय थाग्रा बेफोरसो बिदि खोथाखौ बुंगोन। BPFजोंल' थाग्रा नङा, नोंसोरनि UPPLआव थाग्राफ्राबो बुङो, बे कुइसनखौ खालामो। आं माब्लाबा बेखौ रेकर्डखौ खालामनानै प्रमद बर'नो खोन्थागोन आं। नोंसोरनि UPPL हार्डकर सेंग्राफोर, नोंसोरनि UPPLखौ जुदि थैथां मोजां मोनग्रा, डाइनामिक लिडार होनग्रा, नोंसोरनि UPPL सरकाराव थाग्राफोरा होनो डाइनामिक लिडार। जोंनि प्रमद बर'फोर बायदि सैथो मावग्रानो, सैथो दुनियानि असैथो, दुनियानि दालाल, दुनियानि जोबथा दालाल होननानै बुंबा पावार लुबैग्रा नैबे बिथां प्रमद बर'आनो गोजोन गोरोबथानि नामाव जेलाव गासैखौबो सोजोबनो नागिरदों। बिनि उनाव मा खालामनो नागिरदों बियो?
हा राजाफोरबायदि बिराद आंखौ रावबो जेबो हिलायनो हायिफोरबायदि खिन्थु नोंखौ हिलायगोन 2025 हिलायगोन नों जाबखो फैसा खालामनानै ला जाबखो न'जों समान बिल्डिं बायदि फैसा खालामनानै ला थेवबो नोंसोरखौ UPPL खौ ग्लांख्लांनो फेजेनगोन बावहाय जायखि सरकारानो फैया मानो कंग्रेसआनो फै BPFआनो फै सोरबायानो फै थेवबो जोंनो UPPL सरकारखौ जोंनो नाङा बेफोरबायदि जानानै दं अफ्रिनियाव हाजारथा बोसोर UPPLआनो था अफ्रिया थैनोबो UPPLनो प्रमद बर' सरकारनो भट थोबसेबो होआ मानोथो दिनै रन्जन दैमारि सारमोन दिनै NIA थाग्राफोर बिसोर जुदि उदां जानायबा आं माबा मोनसे सिन्था खालामगौमोन खिन्थु दिनै सिन्था खालामजाथावथाव नङा UPPLनि फारसे मोजां सिन्था खालामना जाथावथाव नङिफोर जानानै दङ मानो बे प्रमद बर'आथ' बाद दोनबाव BTRनि CEMसो बियो जायखौ बुङो बारग' BPFनि मा होनना बुङो चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बेखौ दालालसो होनबावो बबेबा निउसाव नायोब्ला प्रमद बर'आ मा दालालसो होननानै बुंबावो जाय हक आं बेखिनि खोथाखौ बुंनो थांथ'ला दिनै फेरेंगानि बाथ्रायावनो फैबावदो आरो गबिन्द बसुमतारी आरो फिसा फिसौ MCLA नो माबा माबि MLA नो बेफोरो मा जाखो NDFBनि MCLA फोर दङ मा जाखो बेफोरो जेबो बुंनो हाला नामा ना खुगायानो सुथि जोबथारबाय ना मा जाखो MLA फोरा जोंनि NDFBनि MLA फोरा मा जाखो दिनै बे सोरबा सासे दिनै NIA केस नांनानै दं बिसोर सोरनि थाखाय जादों आरो देख MCLA EM MLA फोर बिसोरबो नोंसोरनि थाखायनो नोंसोरनि कयेकथा खोथा बुंनायाव बिसोरो मावदों खारन बिसोरबो एखे मावाखै नों दैदेनगिरिफोरा थोननायखायनोथ' दिनै बिसोर मावनो गोनां जादोंना नङाब्लाथ' बिसोर बेफोरबायदि खामानि मावनांगौ दरकार गैया मानो दिनैसिमबो एफा बोसोर 10-15 बोसोर जियाल जालांनो हमदों सोरबाया मा जाखो बेफोरखौ मानोथ' उदां खालामना होनो हायाखै आलफानिया दिनै एथ'राब बम बेरहोनानै एथ'राब मानसि बुथारहोनानै दिनै प्रुफ जासिनायावबो दिनै बिसोरखौ आयेना दिनै मा हिसाबाव दाय गैया होननानै फोसावखो होनबा दिनै जोंनि जायफ्रा जेलाव दङ बा NIA केस नांना दं बिसोरखौ मानो दाय गैया होनना फोसावनो हायाखै जेबो प्रुफ गैया बिसोरनाव रावबो आइ प्रुफ होनो हाया रावबो मेगनजों नुथारनानै बिनो गावदों होननानै बेफोरबायदि थुनो हानाय रावबो गैया रन्जित बसुमतारी EMआलाय माथो जाखो जेब्ला फेक्सन जायो जेनेरेल सेक्रेटारि बिथाङा रन्जित बसुमतारीया मानो सासे जेनेरेल सेक्रेटारि जालायनानै मानो जेबो बुंनो हाया नों दायित्व गैया होनबा जानाय नङा अनलि नोंनि बे पावारखौ लुबैनानै गाद्दिखौ लुबैनानै आं दिनै UPPLनि एगेन्स्टआव माबा मोनसे बाथ्रा बुङोब्ला आंनि पावारा दिनै बोखारजागोन बेखौ सानबा जानाय नङा रन्जित बसुमतारी नोंनि बे जायफ्रा दिनै NIA केस नांनानै दं बेसो देरसिन सोरनि थाखाय थादों दिनै नोंनि थाखाय थादों नोंनि फिसानि थाखाय नोंनि फेमिलिनि थाखाय दिनै NIA केस जानानै थानो गोनां जादों मानो दिनै जेसेबां MCLA फोर दं बिसोरनि न'खरनि फेमिलिनि थाखाय दिनै सोरबाया दिनै ड्रागन बागान खालामना थाबा जानाय नङा सोरबाया दिनै बिबान लानानै फर्चुनार गारि गाखोना थाबा जानाय नङा सोरबाया दिनै आरामसे बिल्डिं न' लुनानै थाबा जानाय नङा मेइनाव जेनेरेल सेक्रेटारि गबिन्द बसुमतारी नोंथाङा दिनै बिल्डिं गिदिर लुनानै जेबो लाब गैया आयेन दंब्रा आयेन दं आयेनखौ जोंबो मानिदों मानो दिनै पावाराव थानायाव नोंसोरो बेखिनिखौ मानो प्रेसार होनो हायाखै आरो मानो उदाङाव लाबोनो हायाखै नोंसोरनि दैदेनगिरि CMआनोथ' बुंदोंमोन CEMआनोथ' बुंदोंमोन दिनै बे गोजोन गोरोबथानि गेजेरजों गासैबो उदां जागोन होननानै मानो दासिमबो उदां खालामनो हाया नोंसोर बेखौ लानानै पलिटिक्स गेलेबाय थादों जायफ्रा NIA केस नांनानै थानाय बिसोरनि सायाव जुदि पलिटिक्स खालामलायबाय थादोंबा जायफ्रा दिनैहाय केसआव थानाय बेफोरखौ लानानै जुदि पलिटिक्स खालामलायबाय थायोबा नोंसोरो साफ्रोमबो सासोरो अयनाय जाजोबगोन नोंसोरो 2025 नोंसोरबो ओरैनो थानाय नङा जेनजोबगोन लाब गैया सेहेरा देखायनानै मानोथो सासेल' EMल' होनानै दोनजाखो नोंसोर बिराद बुंबाय थाग्राफ्रालाय गबिन्द बसुमतारीजों रन्जित बसुमतारीजों दिनै एखेबारे गैथारिफोरबायदि जानानै दङ बिसोरो दिनै थाखा फैसानि गलामसो जानानै दङ दा थाखा फैसानि खिबुल' होसोयो बिसोरो जेखौबो होसोआ दिनै NDFBनि गथ'फोरखौ मा खालामनो नागिरदों दिनै फासि नांना बुथार होजोबनो नागिरदों नामा बेफोरनि न'खर बिसोरनि बिमा बिफा दिनै सोरबाया थैलांबाय जायफ्रा दिनैहाय NIA केस नांनानै थानाय बिसोरनि हिनजावफ्रा मा जानो हमदों
सोरनिबा न'खराव दिनैहाय सिथ्लाय सिबनानै हाजिरा मावना जाहैनो गोनां जादों रन्जित बसुमतारी गबिन्द बसुमतारी बा MCLA EM ना MLA फोर बिफोरनाव जेबो देहायाव नाङा नामा NDFBनि MCLA फोरखौ बुंदों आं NDFBनि MLA फोरखौ बुंदों आं खामानि गैयैफोर बिसोरनाव बैफोरखौ मिनिदों बिसोरो मिनिजोबदों MLA आनो जा MCLA फोरानो जा सोरबा EM आनो जा थानानै लाब गैया जिरायनानै था नोंसोर रावबो देरहाया पजिसनाव जेनजोबगोन सोरबा सावरायग्रायानो होन सोरबा फेरेंगा होन सोरबा बड'सायानो होन सोरबा ओरैहाय सानजाराङानो होन सोरबा माबा माबियानो होन जेनजोबगोन लाब गैया अनलि नोंसोरो बिबान लुबैदों फैसाल' नागिरो नोंसोरो माबा मोनसे नागिरब्लाबो पार्सेन्ट जाग्रोनो नागिरो लाब गैया अफ्रिखौ नोंसोरो होसोनानै जेलाव सोयोबा सोनो हागोन सोरबा सोरबाया बेखौबो गिया अफ्रिया मिथिबाय जेल जागोन जोंफोरो बेफोर जेलनि थांमैयाल'सो जोङो केस गाना फैदों रावबो फैसा हरा जोंफोरनो जों पकेटनि दाहार लानानै जों कर्ट गाहैनो गोनां जादों जों कर्ट गाहैनो गोनां जादों सोर हरदों सोर MLA हरदों जोंनो सोर EM हरदों सोर MCLA फोर हरदों ओरैनो माबा खालामबा जानाय नङा बागान खालामग्रोनानै सेहेरा खोन्थाबा जानाय नङा थ' जायखिजायानो जाया मानो बावहाय जुदि गाज्रि खोथा बुंदोंब्ला गासैबो बर' रायजो राजानाव आङो क्षमा निमाहा बिथारनाय थाबाय जोबथारनायाव आं बुंबावगोन जायफ्रा NDFBनि फ्लेग आरो फरमेशनखौ लानानै EM MCLA MLA जादों बिसोरो सानसे समाव आं बेखौ बुङो सानसे समाव आथिं हमनानै बिनानै भिखारिफोरबायदि बिनानै जानांनो आगोर मोननाय नङा सिदा सिदि बाथ्रा रन्जित बसुमतारीनि देहायाव इसेबो नाङा रन्जित बसुमतारीनाव इसेबो नाङा बियो गावनि पावार गाद्दि बेफोरखौल' लुबैयो मेगन सिगाङाव मा दिनै मा साजा होनायखौ नुनो मोन्दों दिनै बिसोर उदां जानानै दं आयेनाथ' दे बयनिबो थिग बयजोंबो दङ आयेना दिनै मानो बिसोरखौ दिनैहाय दाय मुक्त खालामनानै होदों भेजाल मुक्त खालामनानै होखो मानो आयेना दिनै थिग जोंनि NDFBनि रन्जन दैमारिजों लोगोसे जेसेबां दायक गोनांफोर दिनै सोरबा सोरबा फासि जानो नागिरदों दिनै बेफोरबायदिया भेजाला मुक्त जानाङामोन आयेननिफ्राय दिनै केसफोरा दिनै उइद्र जानाङामोन नामा दिनै NIA केस मानो नांफिनबावखो आरोबाव फिननो सोरनोबा दिनैहाय जों दिनै बेफोरबायदि खोथा बुंनायखाय जोंखौ बोखांनानै लांगोन जेल सोहैगोन डमिनेट खालामगोन बिसोरो जेबो गैया बर' जाथिखौ नोंसोरो बुथारस्रांजोबदों रन्जित बसुमतारीया गावनो बुंदों जोंनि UPPL प्रमद बर'आ जोंनि बर' जाथिखौ फानबाय होननानै आरो हाग्रामा महिलारिजों ओरैनो दालाल होनजायाखै प्रमद बर'आ दालाल बायदि जानानै दङ आं बुंनो थाङाखै प्रमद बर'खौ दिनैहाय दालाल होननानै दिनै हारिखौ दिनैहाय बिदि अलखदाव खोख्लैनो नाङा मानो प्रेसार होआखै मानो दिनै NIA केसनिफ्राय मुक्त खालामनो हायाखै मानो पावाराव थादों मानोथो एफाराब गिदिर लेक्सार मानिबाय थादों नोंसोरनि बे दुरान क्लाबनो माबा माबि खालामनो बिराद गिदिर नलेज फेस्टिभेल माबा माबि खुंलायबाय थानानै लाब गैया बावहाय कौटि खरस खालामनानै गारनानै जेबो लाब गैया बेखिनि फैसाखौ दिनैहाय जायफ्रा दिनै मोनाखै बेफोरनो हगारनोबो हायोमोन दिनै आरो बेफोरनो NDFBनि जायफ्रा दिनै मोनाखै बिसोरनो होआखै थिगैनो दं आं मानिदों दिनै जायफ्रा दिनै NIA केस नांनानै दं केसाव दिनै मानो गारनो हायाखै मानो कौटि गारनो हाया नोंसोर ओरैनो लाक्जारियास बहाबा थाङोब्ला दान्दिसेल' हाबनाय बावहाय 3 लाख थाखा गारनानै फैयो नोंसोरो बेफोरखौ बुङोबा नोंसोरो दाय नाङो थ' लोगोफोर आं दिनै भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै गोबां गोलाव जाबाय 13 मिनिट आरो दंबावो दिनै निउसनि माखासे भिडिअ बेखौ नोंथांमोननो खोन्थालांगासिनो दङ थ' लोगोफोर आंनि भिडिअखौ बावहायनो दोनथ'बाय जय बर' हारिनि गुबुन फारसेथिं BTR गोजोन गोरोबथायाव सागान खालामखांनायनि उनावबो 2008 मायथाइनि 30 अक्ट'बरनि बमा बेरफ्रुनायनि दायनिगिरि महरै बिजिरसालिजों फोसावजानानै जोबथेसालियाव थानांनाय NDFBनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे आफादनि गुबुन दैदेनगिरि सोद्रोमाफोरा आलफानि बादि बिजिरसालिया दायनिगिरि महरै फोसावनायनि उनावबो गौहाटी बिजिरसालिया दाय गैया होनना दिनै फोसावनाय बादि जोबथेसालिनिफ्राय उदां जागोन ना जाया बेयो बे समाव दुलाराय बर' रायजोफोरनि थाखाय मोनसे गिदिर सोंथि जानानै फैदों